सोरांस्रियालाय मा आलारि बाथि लाना फैलायलाबायखो माथो खालामहारनो सानखो बेलाय अलम्बार नों आंखौ बुंदोंमोन ना आं आंनि फिसायनो बिस होदों दिनै नोंसोर गासैबो सानदों आंखौनो आंनो देरहानो बिस होनानै आं आंनि हौवाखौ बुथारनानै लानो हास्थायदों आच्छा नों दा सोरखौ नोङो फानदायनो नागिरदों दिनै आं आंनि आखायाव बे जोंबाय थानाय अरखौ दांनानै आं समाय लागोन आं आंनि फिसायनो बिस होआखै दे नोंथ' दिनै फोरमान होनो गोनां ना बुंदो नों सोरखौ फोरमान होयो आफा आं खोनासंनो हाला नोंसोर सिरि थानायानो मोजां हारे सोरांस्रि बे बाथिखौलाय आंनि सेराव मानो लाबोदों जोमै बे जोंबाय थानाय बाथिनि सायाव नोंनि आगदा आखाइखौ होनानै नों बुंनो हागोन ना जे आं गिलासाव बिस होआखै होननानै मा नंखाय बाखाय खोथा बुंदों बेफोरलाय मा खालामनाय जादों सोरांस्रि नोंथ' दिनै फोरमानसो होनो गोनांमोन ना मा उल्टां पाल्टां आंनि हिनजावखौलाय मा दाय होनो सानदों नोंलाय अलम्बार नोंसोर गासैबो आंखौनो सन्देह खालामगासिनो दाबो नाथाय सैथोआ नुजानो आरो बारा सम गैलिया गोसोखौ हमथा सैथोखौ नुजाखांनायनि उनाव हारसिं दालाजि जोमै नों आरो बेसेबां फावथिना खालामबावनो नंखाय बाखाय आरो नों बेसेबां गुबुंले दैयाव गेलेबावनो जोमै दिनै न'खरनि गासैबो मानसिफोरानो आंखौसो सानदों नाथाय बे गिलासनि दैयाव बिसखौ आं होआखैमोन बे गिलासनि दैयाव बिसखौ नोंसो होदों सोरांस्रि खुगा दं होननानै जानला माला बुखिबानो जाया मा खालामनो नागिरदों मा बुंनो नागिरदों 100 बार साननानैसो बुं जानला माला रोनावलाबायनो नाङा नङाबा बे थाइबा आसिनि दाग नोंनि खावलायाव सिनदोन गोनां जोमै जुदि दायनिगिरिया नों नङाब्ला नों आंखौ बेसेबां सोबायो बेनि आवगायावनो बे आंनि आखायाव जोंबाय थानाय बाथिनि सायाव नोंनि आगदा आखाइखौ होनानै समायलालाय नों गिलासनि दैयाव आंखौ बुथारनो थाखाय बिस होआखैमोन होननानै बुंलाय बेफोरो बेफोरखौ मा नुनो मोनदों मा खोनानो मोनदों आं जानो आयै सोरांस्रियाबा दिनै मा गोदान फावथिना खालामनो नागिरदों लासिं बासिं बे हस्पिटालाव मा सानखो बियो नंखाय बाखाय एक्टिं दिन्थिनानै जोंनि न'खरनि मान सन्मानखौसो जाजोबना होनो नागिरदों आयै बियो नायलाय मा गियान गैरोङै आखल गैरोङै मेलेम गैरोङै मानसि बियो जोमै एथ'ग्राब बाथ्रा बुङैनि सिगाङावनो सोरांस्रिया नोंनो माखासे बाथ्रा सोंगासिनो आरो नोंखौ मोनसे हाबा मावनो होदों नों बेखौ मानो मावाखै बुंदो जोमै बुंदो बे गिलासनि दैयाव नों बिस होआखैमोन होननानै बुंदो जोमै बिहामजो दे सोरांस्रि बिहामजो थोननाय बायदि मावलाय नों बिस होआखै होननानै बुंनानै लादो नों जुदि होआखैब्ला मानो गिदों आयै नंखाय बाखाय मानो आं बेफोरखौ जोमै दिनै बेयाव गासैबो न'खरनि मानसियानो दङ बे गासैबो न'खरनि मानसिनि सिगाङावनो बुंदो नों गिलासाव बिस होआखैमोन होननानै बुंदो जोमै बुंदो गोख्रै गिलासाव आं बिस होनानै देरहाखौ बुथारनो नागिरदोंमोन ना नों गिलासाव बिस होनानै आंखौ बुथारनो नागिरदोंमोन गिलासनि दैयाव बिसखौ सोर होदोंमोन नों जुदि होआखैब्ला बे बाथिनि सायाव आखाइ होनानै समाय लादो गासैनिबो सिगाङाव बुंदो आं होआखैमोन होननानै जोमै नों बिस होआखैब्लालाय मानोथो नों आखाइ होनानै बुंना लायाखै बुंदो नों होआखै ना नों होआखै होननानै बुंनानै लादो औ होआखैब्लालाय होआखै बुंनानै लादो बेयावलाय मानोथो गिनो गोनां नोंहा जुदि दायानो गैयाब्ला
नों माखौथो गिदों? आफा आरो आबै, आइया माब्लाबाबो बे बाथिनि सायाव आखाइखौ होनानै बुंनानै लानो हानाय नङा जे बि होआखै होननानै। दैजि! आइ, नों उन्दै मानसि, नों बाराद्राय खोथा दाबुं। नों सिरि थानायानो मोजां। बेयाव जोंखौ हाबनो हो। बेफोरबायदि जेंनायाव नों दाहाब। जोमै, फिसाजोखौसो नों रागा जोंदों। नोंनि जुदि दाय गैयाब्ला बे सोरांस्रि खामानि थिननायाव मानो रागा जोंनानै आखाइखौ होनो हायाखै नोङो? जोमै, आंनि हौवाया थैनायनि जिउखौ लानानै जुजिगासिनो। बुंदो गोख्रै, बिस होआखै नों होननानै। नों जुदि बे बाथि जोंबाय थानायाव आखाइ होनानै आं होआखै होननानै बुंनानै लायोब्ला दिनै नखरफोरनि गासैनिबो सिगाङाव आंनो दायनिगिरि नुजागोन। आरो जुदि थारैनो आं दायनिगिरि नुजामारोब्ला आं गावनो बिस लोंनानै थैगोन। बुंदो जोमै, अन्नानै बुंदो। दिनै नोंनि थाखायनो जोमै, अलंबाराबो आंखौ सोबाबाय। औ जोमै, बुंदो, गोख्रै बुंदो। गोबां लेट जाबाय, गोबां लेट जाबाय। औ जोमै बिहामजो, नोंलाय माथो बिराद साहस गोनां मानसि। माथो माबा मोनसे खामानि थिनब्ला नोंखौ बुंस्लाबनोनो हाया। हाखु दाखु थांनानै दों दों थांनानै मावग्रा मानसि माथो नोङो। दिनै नों बे बाथि आन्थायावनो, बाथिनि गोजौआवनो आखाइ होनानैनो बुंनो आन्थाखौनो हायाखै जे नोङो आं होआखै होननानै। आं गिलासनि दैयाव मुलिखौ होआखै। बिदि नङा, नोंनि खुगा आन्थाजों बुंनायखौ आं गनाया। नैबे आंनि आखायाव लाबाय थानाय बाथिनि सायावसो आखाइखौ होनानै समायला आरो बुं। न बुंदो। मानो बोख्लायफिनखो? आखायालाय मानोथो गोलाव गुसुं जाबाय थाखो जोमै? आखाइखौ बाथिनि सायाव दोननानै बुंदो, गोख्रै बुंदो, नों नङा होननानै। नों जुदि बुङोब्ला आंनो दायनिगिरि आरो आं गावखौनो फोजोबस्रांनानै लागोन। आं लाया सोरांस्रि, आं लाया। दिनै गासैनिबो सिगाङाव फोरमानखौ होनो थाखाय नों लाथारनो नांगोन। जोमै, लादो। औ बिहामजो, मानोथो गिदों? नंगौबा नंगौ, नङाबा नङा। दे लादो। आबै आरो आफा, आइया माब्लाबाबो बे बाथिनि सायाव आखाइखौ होनानै बुंना लानो हानाय नङा जे बियो आं होआखै होननानै। मानोना आइया होदों। आइनि बुंबाय थानायखौ आंनो खोनादों। मा? औ आफा। सोरांस्रि, नोंखौ गोरोन्थि बुजिनानै आं साना हौवा नोंनि मोदोमाव आखाइ होबाय। आंखौ निमाहा होदो नों। मोनथिगौ आं, सैथो आंजों दं। आरो आं गावनि फिसायखौ मानो खोमानानै लानो हास्थायनो? जायनि थाखाय आं नोंसोरखौ सनमान होयो, जायनि थाखाय आं बिखुनजोजों मिलायनानै थायो, जायनि थाखाय आं नोंसोरनि न'आव दङ, मानो? दिनै आंनि फिसायनि थाखायसो। दिनै आं फिसायनि थाखायसो थांनानै दङ। अब्ला आं दिनै गावनि फिसायखौ मानो बेफोरबायदि बिस होनानै बुथारनो? नोंसोरथ' एसे साननो नांगौमोन ना। बिहामजो, आं मिथिगौ नों बिदि नङा। थेवबो गोसोआ दसे उगुल थुगुल जानानै आंबो नोंखौ गोरोन्थि बुजिदोंमोन। आयै, बेसेबां आरो फावथिना खालामबावनो नोङो? लाजियासै नामा नोङो? बोरो, मोखांखौ गोजौ खालाम, नायनि आं नोंखौ। नों बायदि गाज्रि आखलनि बिमानो आंनि बोराय आंखौ नाहरलाय। अलंबार, बिनिखायनो मानसिनि नंगौ नङा, सैथो नंखाय गासैखौबो डिसाइड खालामखांनायनि उनावसो हिनजाव माहारिनि मोदोमाव आखाइ होनो नांगौ। जेबो नंला दे, आं निमाहा होबाय। नाथाय बे जोमैया आंखौ मानो थाखाय बुथारनो नागिरदोंमोन बियो? मिथिगौ आयै, देरहाया लोंनाय दैया बेयाव बिस दङमोन आरो बे बिसखौ जोमै आंनि थाखायसो होदोंमोन आंखौ बुथारनो। नाथाय आङो बोरैबा बे दैखौ लोङासै। देरहाया आंनि सिगाङावनो लोंबाय आं गांदों होननानै। दै लोंनाय लोगो लोगोनो देरहाया बेफोरबायदि जाबाय। नाथाय आं बेखौसो बुजिनानै मोनासै। जोमैया आंखौ गोदो जेब्ला इसाया मोदोमाव दङमोन, बै समावबो बियो आंखौ मुलि होनानै बुथारनो नागिरदोंमोन। आरो दाबोबाव संसार जाजेननायनिफ्रायनो थैजासिम बियो आंखौ बुथारनो हास्थायबाय थागोन नामा? नोंसोरनो बुंलाय आइ आरो अलंबार, आं जोमैनि मा गोरोन्थि मावो जे जोमैया आंखौ बारे बारे बुथारनो नागिरो? गिनाय मोनबाय आं बिनि सेरावनो थानो। मालाबा बियो आंखौ थारैनो बुथारमारगोन।
मानो आंखौ एथ' गाज्रि सानो आंखौ मानो एथ' नायनो बायो आं एथ'ग्राब गाज्रि नामा देरहा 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 सि आं बेखौ आरो माब्लाबाबो आइ होननानै गाबज्रिला आयै नोंखौ मुगैबाय आं आंनि फिसाखौ नोङो मानो जिउ जानो नागिरदों मानि थाखै दिनै नोंखौ मा होननानै बुंबावगोन आं नायबाय था खिन्थु आंनि फिसालाया माबा मोनसे जानांगौबा सेथा फंसेबो शब्द देरनो नाङा नोंनि खुगानिफ्राय थारैनो नों आंनि हिनजाव ना नों दायनि आंनि न'खरनि मानसिफोरखौ नों जानो नागिरदों दायनि नोङो रायख' नोङो उसुर नोङो आं मा खालामनो आंनि फंफ्रोमबो खामानियावनो हेंथा होयो स्रिथा होनदों आं स्रिथा नों जेबो दाबुं बुंदोल' नों बेखौल' दा नोंखौ आं मा खालामनो हो नोंखौ दा आं मा खालामनो नोंखौ आं दा बजबनो ना नोंखौ आं गारनो आंनि बिदाखौ नायग्रोनि आंनि बिदाया माबा मोनसे जानांगौबा जोमै नों मोनथिखा नाथाय आं मालाय मा खालामनो दिनै गावनि हौवाजों थांफानो एथ' आसा दङमोन दिनै बे सोरांस्रिया थाङामोनब्लाथ' दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन ना मानो थांफानांगौ बियो आंनि जायगायाव दिनै आंनि जिउआव जानायखायनो आं खालामदोंमोन दिनै आंनि जिउआव जानायखायनो दिनै गासैबो आंखौ गाज्रि सानबाय नाथाय बे आंनि एखे अबस्थाया मालायनि जिउआव जानायमोनब्ला दिनै सोरबा हिनजावनि सोरबा हौवाजों सोरबा हिनजावा थांफायोमोनब्ला दिनै बै हिनजावाबो दुखु मोनगौमोन खोमा दिनै आंनि जानायखायनोसो आं बुजिदों नाथाय आंथ' होनो होननानै होआखैमोन ना सोरांस्रिनोसो होदोंमोन आं सोरांस्रिया लोङासै देरहाया लोंबाय बेखौथ' आं मा मिथिबावगौ दा आंथ' गोसो गोरबोजों देरहानो होनो होननानै होआखैमोन थेवबो आं थांगोन मानोना आं देरहाखौ बुथारनो नागिराखैमोन सोरांस्रिखौसोमोन देरहानि सायाव आंहाबो अननाय दङ आं देरहाखौ नायहैगोन आंखौ निमाहा हो देरहा आंखौ निमाहा हो नोंनि देहा फाहामनायाव बेसेबां थाखा फैसा थाङो आं होगोन आं दं आं नोंखौ नायगोन देरहा आं देरहाखौ नायहैनो